खुलुमबाय, बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिटिआरनि मोनफ्रोमबो हारिनि हारिमु जौगाखां होनायनि बागै हाबा मावगोन बुंदों प्रमद बर'। बिटिआर गोरोबथा सान 27 जानुवारि खालि गोसोम सान फालिनो थाम-थिम। बिजेपिनिख्रुइ कंग्रेस खुंथायनि समाव बांसिन बांलादेशिफोरखौ एरख'दों। दिनै हारिमायारि भटार्स डे। आबादारिफोरा सुबुंखान्थि सानखालि 14,000 ट्रेक्टर लानानै हानजा सुरनो थाम-थिम। भारत-चीन सिमनायाव दुंहाव थासारि। दानिया आबुं रादाब। बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो हारि-हारिसानि हारिमुफोरखौ जौगाखां होनायनि थाखाय बिटिआर सोरखारा खामानि मावगोन। गामि ओनसोलाव थानाय गासैबो हारिनि हारिमुआरि हानजाफोरखौ सोराङाव लाबोनो थाखायबो बिटिआर सोरखारा हाबा मावगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा खालामनाया आबुं बोसोरसे जानायखौ लोब्बा लानानै मैया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बानजायनाय मोनसे हारिमुआरि हाबाफारियाव प्रमद बर'आ बाहागो लानानै बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो हारि-हारिसानि हारिमुखौ जौगाखां होनायनि बागै बिटिसिनि सोरखारा हाबा मावगोन होननानै बुंदों। बबेखानि आसाम सोरखार आरो मिरु सोरखारा रादाय होनाय बायदियै बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। मुसलपुर जिल्ला खुंथाया खुंनाय बे हारिमुआरि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'आबो नुजाथियो। बबेखानि बे हारिमुआरि हाबाफारियाव बर' हारिनि हारिमुआरि हानजाफोरजों लोगोसे सन्थालालि, गुरखा, बिहु, राभा आरो हासं हारिनि हारिमुआरि हानजाफ्रा बाहागो लायो होननानै मिथिनो हादों। बर'फोरनि थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा खालामनाय खालारा 27 जानुवारि खालि बर'फोरजों गोसोम सान फालिगोन। क'क्राझार लकसभानि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारी दैदेननायाव 27 जानुवारि खालि बड'लेण्ड हालामाव गोसोम सान फालिनो थाम-थिम खालामदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा खालामनाया आबुं बोसोरसे जानायखौ बिथा खालामनानै बिटिसि खुंथाया मैया 24 जानुवारिनिफ्राय बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिया 27 जानुवारिसिम सोलिबाय थागोन। नाथाय बिटिआर गोरोबथानि सायाव गोजोननाय गैयै फोरमायनानै 27 जानुवारि खालि गोसोम सान फालिगोन होननानै सानसुमा खुंगुर बसुमतारीया खौरांगिरि मेल खुंनानै बिटिसि खुंथायखौ हुमखि होदों। मख'नो गोनांदि बिटिसिआव थाखानाय दरसेबो गामिखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो मोननाय नङा आरो बिटिआर गोरोबथानि सायाव फिन नायबिजिरनांगौ होननानैबो दाबि खालामदों सानसुमा खुंगुरआ। बबेखानि एनडिएफबिनि 100निबो बांसिन दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा दाबि जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायैनि उनावबो बिटिआर गोरोबथाखौ माबोरै गोजोन गोरोबथा बुंनो हायो होननानैबो सोंथि खालामदों। सानसुमा खुंगुर बसुमतारीया आरो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखायबो दाबि खालामदों। बिजेपिनि फान्दायनायाव खुंथाया सोलिबाय थागोन। बिजेपिनि खुंथाय समनिख्रुइ कंग्रेस खुंथायनि समाव बांसिन बांलादेशिफोरखौ एरख'हरनाय जादों आरो दैथायहरफिनदों। बे दाबिखौ खालामदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि आफादगिरि रिपुन बराया। मख'नो गोनांदि मिरु नखर मन्त्रि अमित शाहया मैया आसाम दावबायफैनानै आसामनि दैबाना आरो साहा बागानिया मावफारिफोरनि जेंना सुस्रांनायनि बागै बानबुंथि होलांनायनि सायाव रिपुन बराया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि केगनि रिपर्ट बायदियै आसामाव फैनाय एनडिआरएफनि दोहोनखौ मिरु सोरखारा 60% दाननानै होदों। बेजों लोगोसेनो साहा बागानिया मावफारिफोरनि सानसेनि मुजुरि एबा हाजिराखौ मानो दासिमबो 382 रां खालामनानै होआखै आरो मानो एसटि खालामना होआखै होननानैबो रिपुन बराया सोंथि सोंदों। दिनै माहारियारि भटार्स डे। दिनै माहारियारि भटार्स डे सान फालिनायजों लोगोसेनो भारतनि बिसायख'थि आय'गआ दिनै भटार फारिलाइखौ डिजिटेलाइज खालामदों आरो नोगोरारिफोरनि बयनिबो खाबुनि थाखाय मोनसे मबाइल एप बेखेवदों। मिरु मन्त्रि रबि शंकर प्रसादआ बे बिथांखि एबा इ-इभेक एपखौ दिनै बेखेवनानै होबाय।
बे एपनिखौ डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनो नांगोन। मख'नो गोनांदि भारतनि गासैबो नोगोरारिफोरनि भटार फारिलाइखौ डिजिटेलाइज खालामनायनि जुनै आरो मबाइल एपनि जोहै गासैबो नोगोरारिफोरानो भटार फारिलाइखौ गावबा गावनि मबाइल फनावनो अनलाइननि जोहै मोननो हागोन। बबेखानि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामनि भटारफोरा गावबा गावनि भटार कार्डफोरखौबो डिजिटेल महरै मोननो हागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गाबोन 26 जानुवारि भारत हादरनि 72थि सुबुंखान्थि सान। गाबोन हादरनाङै 72थि सुबुंखान्थि सान फालिनो थाखाय थाम-थिम खालामदों। सुबुंखान्थि सान खालिनो मोनथाम आबादारि बिलखौ हेंथा खालामनानै आबादारिफ्रा ट्रेक्टर रेली खालामनो थाम-थिम जादों। गाबोन आबादारिफ्रा दिल्लीयाव 14,000 ट्रेक्टर लानानै गेदेर रेली खालामगोन। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला दिल्लीनि सिमनायाव ट्रेक्टर रेली खालामनो थाखाय दिल्ली पुलिसआ आबादारिफोरनो गनायथि होबाय। बबेखानि सिन्धु सिमनायाव 62 किल'मिटार, टेकरी सिमनायाव 63 किल'मिटार आरो गाजीपुर सिमनायाव 46 किल'मिटार गोलाव लामा ट्रेक्टर रेली खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो गंसे ट्रेक्टराव ड्राइभारजों लोगोसे 5 आबादारिफ्रा गाखोनानै रेली खालामनो हागोन। सुबुंखान्थि साननि सिगां भारत आरो चीन हादरारि सिमनायाव भारतारि आर्मि आरो चीन आर्मिनि गेजेराव मोगा-मोगि दावहा जानायनि जाहोनाव रबिबारखालि सानै भारतारि आर्मि जवान आरो सा 20 चीना आर्मि जवानफोरा गाज्रि जखम जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला चीन आर्मिया एलएसीनि सीमाखौ बारबोनानै इन्डियान टेरिटरियाव अख्रायै हाबफैदोंमोन। बेखौ होबथानो थांनायावनो भारत आरो चीन हादरनि आर्मिनि गेजेराव मोगा-मोगि दावहा जादों। मख'नो गोनांदि साननै सिगाङावसो मोन्नैबो हादरनि ब्रिगेडियार लेभेलाव फ्लेग मिटिं एबा मेल जादोंमोन। बे मेलखौ लादाख ओनसोलाव खालामनाय जादोंमोन। दासिमाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय मोन्नैबो हादरनि फायखिफ्रा सांग्रां जानानै दं मानोना जायखि-जाया समावनो दावहायाबो जानो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।